puilano chini media tapo na bai tai nai kamai chini joto ke bahastini kana kono no ani mungan pula sini mungai ani mungka suatu dia tai ana main cinema ni kan ke mohon dia ko betul suligo ini amal bus kama kami ni kamu ka kami loksaha election to East Tripura constituency nengai youth identity bale nengai uncontest khai togo kamu bus kama 26 तारिख sini election na gabi bagai ini anon bus kama press meeting matome nuzak kaya hingga ane sembol ngangge umumnya guna kisah hingga jodoh na angani orang kasih ni message angor mintayo jodoh donagon kini takut tai butuh so tai jodoh sini tiga sini is constituency of lainnya East constituency di sini jara ani butak sekolah sini butak sekolah dong sini tiga ni coba kaya dong normal pun ani message non ani kaham pun kaya non kaya dong bos kali 26 तारीख को जरा बुट मुसिया काटलाय लोकसभा को बुट में मुसिया तमेरो बा बखा थि तमेरो नरा कोन बखा का थि जोंनागे दिबागन सानै फायो जोंका बने सानै दङ बिनि बागै बुसकामा जोंहाय हाय ओ सबाना ग्राक खायै बुसकामा आगुबै थमन बागै दिसाना बागै जोंहाय हाय गावनि लोकसभा इलेक्शनाव contest mana? Apa ni karena sampai kamu nonton seng ekosor hai sini je platform katana seng sama ni hai kono jaga seng jaga je press meet kami di pada seng pun mana hai dia hai kono anglo kami kamu ni hai ni mana mungkin jono karo papi rok kali ni bagi seng pun jaga kan sengkai mana? Hai bano sengage je 2013 ni sini seng para berai sini Tripura soal ni bagai sini pun barang ni bagai seng je Tripura pasti tongai rong bagai je ETC area na tu Tripura sani family sini borok bang ma siap tongai rong na seng kamsa kaya nogo habu sini family apa ni jeta bosan terus kamu apa hai kata kata kaman bagai kena bagai joto hak rak hai nol bus kama bagai tak bus kama election ekta pun baino noga tongodi khan noro suwai non khane apuno ane kaisa message kamai kete kaisa hangge from the hangai ADC board 2021 sengaja beberapa kali. Ayo nak apa ni Korea tahu sini raja maharaja parti kata bahasa juga. Kalau kita di bulan ini kita sini, oh jago jadi di bulan ini mero, kemang mah orang baik-baik jaga, oh jago anggun kaya, bibin orang jaga. Boleh bagai, oh jawab nak hampir dengan bagai, tahu bos karena bahasa itu. Nanti apa bagai ane kaisa kamu nak thomai, tahu je bos karena semua kah, sini Maharashtra produksi sudah di rumah, bo kereta di bulan ini, je sini borong ma, bangma kau sahul, je tahu tu itu thomai, thangai je bormurawo borok hunger strike tongka to hunger strike ni bore je kaisa borok ne aja go ekodong lagha o ekodong baima dina tui joto borok baksaba khatong bujaka baksaba tong lagha baksaba pun dokan sa lagha baksaba tabangma lagha abo mane thaka dolai kemo tamo nai
आमहाय माने न आंखाय जाले कारण जों माने सिनिया कुकुन मास करिको बहाय कायसा कायसा थै दं माने आबो बेलाय खानोसै गे जों बरनो गेरेदार टेबलेन आन्दोलन खायने बर खायने के उदा केमिं दिन गासन टेबलेन लिया जों बरनि बिरिदिबो सालिया किन्तु ताबा नुजाखा बर डाइरेक्ट सि बरनि गेरेदार टेबलेन न पगै थाङै ताबो हमके बर डाइरेक्ट बिजिबि सिम्बल कुम्बुबा बरनि जे पदफुल बासि बरबा जागो कन्टेस्ट खाय दं आगन बागै सिनि ताबो नायका सारतेबा ताबा तिब्रामा था बीजेपी आईपीएफ तिब्रा कायसा जो उमी थाका तीनटा पार्टी ने तो ये कायसा सरकार ताबो बर तिब्रा हास्तियाव सालावै दं इंगा जागाव नुखा जे आगे बर चिनि तिब्रा सरना पाइजा माने ताबो नायखाके बर सताय मार खाये एमपी माना नबागै डाइरेक्ट बीजेपी सिम लेबा जाखांगे आबो जों दं माले आं बागैनो चिनि तिब्रा हास्तियाव ताबो कायसा बने रिजनल पार्टी करि नायनि इंगा बाहाय रिजनल पार्टी काहां पार्टी दं माने चिनि तो फानो मथांनाय तो चिनि जातिनो मथांनाय अबाहिने गोबां मासिनि गोबां दं माने बर बाहाय ताबो गोबां का थिलै थांगा कारण महाराजाना जतन हामदो बना जतन रेसपेक्ट खायो इंगा ताबो जे अवस्थाव थांनाय जे मने आबने तो जतन खाथेलायजा आनि पारागा नाराव ए गोबां जागाव थाखाले आं बुदलाय बुदला खासनो बुदलायलिया ओमगे गोबां पाबनि तो खामाबाबो रिजनल पार्टी सिकरि खा तो फनबागि हिमे सिकरि खा उनि सालायमा दे खामाबाबो सादेनलि स्टेप नावो अजागाव आं स्टेट माने एसटी कन्स्टिट्युएन्सी सिद इंडिपेंडेंट नंगै आं अजागाव नॉमिनेशन जमारिखा नॉमिनेशन जमारि माने परे एक्सेप्टेड नंखा अस्पति रपाइखा आबनि बागै जतन सां अवेयरनेस खायमालिया कोन बागै आनना काटे जारा चिनि जनगण थंनाय चिनि रिजनल पार्टी जारा गोबां मा बर थंनाय दं ता बहाय नोंना रबखाता थिदि आगे बहायनो जों युथ आईपीएफ दंखौ चिनि जब फानि बागै जों गोबां मा जागाव जबा खायखा खालायया चिनि गन्दासरा आंदि ओमपीएनदि वाहिनी जत जागाव न जे चिनि बर किफ्राबिं दं माने कसमाय दंमोन बागै जों गोबां मा खायजा उन बागै जों बस खाङो चिनि अ सबानो बस खाङो खालावै थांनाय बागै नेक्स्ट नि बागै स्टेप नाजा आबन बागै नासना नि मेसेज खालामनाय नारा अजागाव आनि असिम बोला नायै आनि 7 नाम्बार कैंडिडेट आं जत जारा फैनाय दंनाय 7 नाम्बार नि एबीएम मिशना ओ सिमला नायै बहुत दिगजा रिबोल अप्लाई खायनि आं तो आनि मेसेज खालामनाय Sir, tell me about the Youth Indigenous Peoples Front of Tripura YIPFT. O bumui tini atomsa khai pasana nangka lukuro besejati nono logerna ni tiar nang abo besejati ni bisingo pok marok nang bahike lukurnos siar no tabu jati ni o simbol hai kama marina bahike nang lukuroni khaniwo sinirna muchung मेन को केवनो जोंथ' आं जखन 2013 आव इउ डायबिटिस नंगै जबा जेमन ग्राम रेलुआ एडीसी एरियाना थयो कटाल राज्य तिब्रालान सिनामना हिनि बुङो सबनो तै अवेयरनेस गैया के आफरनो आनि बखा पुराना सेटिस्फाई जोंखा जे नांमाने जोंखौ आलादा राज्य खायमानि आंखालखाय जोंनि तिब्रा सानिबागै जोंनि भबिष्यत गरै आबाद जतनो कैलकुलेशन खायमानि बिसिंथै सिमान बिसिंथै जों खाया गाबोन बागै खाय जेआफोर काहामखौ जों खायमानि परे जों आइबिएफनि दं हाजाराव देहाफोर
যখন 2018 সরকার ফাইমেন করে চিনি ডিমান্ড নসুন কাহামখাই আগম প্লামান বলে প্লামালিয়া বিজেপি বাই গভর্নমেন্ট ও জায়গাও বিজেপি বা আইপিএফটি পার্টি মিলুই কাইসা ত্রিপুরা স্টেট গভর্নমেন্ট চালকা আবুন ইয়াগুলো আইপিএফটি পার্টি যে ত্রিপুরাজों সামনে আন্দোলন কমে থাকা বড় সরকার কমবাদে খাইমালিয়া বিনি বাগैनो जों आफोरो फाइमेन बागै दा बाहायनो हाय जों कटा प्लेटफर्म खायो बसखाङो जोंनि सरबानो गाहाम जानो बागै जोंनि टिप्रालेन्डनि आन्दोलन आगु जानो बागै अजानो मुभमेन्ट माखा नरक मिउ डिमान्ड इंडिया गवर्नमेंट है के बा स्टेट गवर्नमेंट ताबो जते खरां देखना का बा जुदि न माय के ओबनि बसकांनि नेक्स्ट स्टेप है के बन हेनां फाइनायनि जे बसकांनि याप्रियो बम हायमनाय अबो गांगे साना था गांगे जों जखन आईबीएफटी रकन 2009 निसिमि जबा खायबो फैनो देब्रालेनो आफोरन नचिमेनो सिनि स्टेट अंखं सिनि नॉर्थ ईस्ट अंखं सिनि होल इंडिया गवर्नमेंट बरक जतन साइमान जा 2018 बो गांगे पूरा पूरी जतन साइमान गाजे त्रिपुरानि एडीसी एरिया न तये आरन त्रिपुरा सारा टोटाल राज्य त्रिपुरालेन्ड सानै जबा खाले दङ कि आपना तये दिल्लीआव जों 2016 17 18 में के आं बहायनो आ जागा थांजा के जों 2018 आव टोटाल गभर्नमेंट पेमेन्ट करि बहायनो आफोर बुथांगा आंगा समय जिनर जरा आईबीपी दंने रम आं केसिया आं थैगुलि थांगो जोंहाफोर बहायनो गोबां थांगा जोंनि लगे नॉर्थ ईस्ट निफ्राय कयेकटा अंक स्टेट नि दङ बडलेण्ड काय अ जागाव कुकिलेण्ड नि सानाय दङ गतायबो आयां 7टा 8टा राज्य सानाय दल जोंनि लगे बडे थांगा उनके आ जागाव जोंनि इंडिया गभर्नमेंट सीआई गेसिनो दङ जोंनि हिमन्त बिश्व शर्मा जों आसामनि चीफ मिनिस्टार बर' जतन साइमोनो नरेन्द्र मोदी साइमोनो अमित शाह जतन साइमोनो जरा काइसाव आईपीएफटी नि बिसिंति टिप्रालेन सामजाखा हा खागेरि दिहनै हा तर हायनि थानि हिके ताबो खायनो हायनि नि बिसिंतिबो टिप्रालेन सामजागनानि चेंगि दं हिके आफोर तावनि बागै मायाव खना ताबो के बोसोजरातै अब थांनि सगैनो आगो के सारा थांगा ताबो जों बयनि सेजा मंगलायो आगो सारा थांगा हायबोनो सेजाया आईपीएफटी तो कमर थांया को बीजेपी नि थानि याग्रो मुख्या हिके आईपीएफटी के तामनि सान्याव खना तिनि नखे तामनि बगै तैसाव टिप्रालेन टोटाल के वाई आईपीएफटी हनै संसावै सानना नाखना आबो गांगा तासिनि बानो कमनो बिबायका जेमन हमदे आईपीएफटी रो तखन बीजेपी गाय एलायन्स संगै टिप्रा गभर्नमेंट चालका आ चालमानि समय बर' काहामखाय आन्दोलन थांमालिया जेमन मुभमेन्ट थांमालिया गभर्नमेन्ट दंमोन बागै बीजेपी पार्टी वो प्रेसार मानखा बैन बागै गोबां मा लिडार बाहायनो जे खायनो हामाय खायमालिया बाक्साबा यागाय थांबाय था बाक्साबा मथा थांगा बाक्साबा बीजेपी थांगा ओमा गोबां मा नंखाय बे थिनबो के थोरैनि आगरबो दङ बर' काहामनो जे मानसा खालाय बुखाय हायबोनो बर' मुभमेन्ट जे नांनो हाके बर' खायमिया आगे बिसिखलकमा जे अबारिके नरक बिसिंति टिप्रालेन साननाय फैया बा ग्रेटर टिप्रालेन ताइको सा बासावै नरक बिसिंति आहायकेनो ताइको बेलेग बेलेग खाय आईपीएलनि बेलेग बेलेग खाय कागाय टिप्रालेन बिमानो हे बा को फारांबाय नि पार्टी कथा हासाय तिनि रुप्रक बिसिंति अबनो सुनुमा जे ताबु नरक दाहिबुगा तिनि अबाहाय तिनि कुनिया कुनो अबाहायके तिनि फरकसा एमपि मानि थांबानि याखौ टिप्रालेन नि खरां रत्न कमावै थांनाय नि साइडनि अन बर'खौ नोंथां बक खालामो आगो को मागे आगो गाने व्यक्तिगत पर्सनल को हेंका को करे हेबनो छाना थांगे आंको ताव बाहिनो बै हाय रां गंया राजा हाय हायबनो जों तो फानि बागै जे सेक्रिफाइस हाय माने आगो आनि थानि जत लोगनि थानि प्रमाण बागो जों जे हिमानि बाहायनो निजि रां फैसा नकनि इनकाम
जे सामं खायमानि बाय जों खस्थ' खायनो लिडारशिप खायो खायगा सिनि हम एरियाव যারা তাবো বিজেপি খাইনাय आरबीपी खायजारबा কয়েকটা गोबां बर' লিডার দনার बर' बाहायना লিডার सानग्रा बाहायखेनो गोबां जागो जों लिडार सानो कमिके खायजा गुन गागिनो आं केतो जुदि बुइ हाय सातो बुं हाय बुंनो जागोन काके दा बाहायना आं सराय बिजेपि पार्टी आनो फायदि हिनो बर'ना जुम मुंसावो आनो जनरल सेक्रेटारि फायदि हिनो कति ब्राह्मण थानग्रा बाहायना आरो फायो नों कायसा गाव ना फायदि जागा ना फायदि हिनो के जुदि सा हाय सातो निबागै बा हाय साना निबागै माना मुसुखांके आइगे नथां खामो के बुनि बागैनो अम हाय जिनिस जातिनि सामं खायथानिबो दफानि सामं खायथानिबो अम हायके साना बागै नोंना बागै हिने जुदि कम थांके माना बागै हिनखांके आरो जों सबै मानिया हिंके जरा कायसा आईपीएफ तिनि जे फाउंडर रक हायके वा चेयरमैन रक दुदिनो हापां बाय जे पुरो बीजेपी बाय नाङै थाङै ब्रकनि आचक थायरक ना था आबो नाया तङै सामं तांखांके तिप्रालेन नि मान थायरकनो ब्रक सानि दमा खामो हायके बा नोंगाबोनो तामोनि वानथुनाय ओ जे आचक थायरकनो मकल नांमानि बागैदा ब्रक आचक थायरक नावै आबोनि बागैदा तिनि तिप्रालेन ब्रक सानि मेयाव खाना बुजिया क्लियर खाले माने जरा कायसाव आईपीएफ टी तिप्रालेन सानि तंमानि स्टेट सेपारेट नै आबो त्रुक जरा फायकेनो बीजेपी बा याब्रमलेमन याकुलो सानि मेयाव खा के आरो जे आईपीएफ तिनि चेयरमैन हायके बा फाउंडर रक ओ चेयरना हामजागै थांमोन बागैदा ब्रक तिनि बुबाग्रा हाय तिप्रामोतन बुबाग्रा हायके सान चेयरना याय तंखांके जाखामु हाय हिंके ब्रनि मान थाय सप्तायरनो सानि दमा खामो आईपीएफ टी आबो तो आमफ्राय दा माजा और आस माने आं पुरासाखौ साना नांगा आबो साना नांगा जारा सेनाय बर'का नबो नंगौ सिने माने आबो व्यक्तिगत साना थांगा माने कायसा साना थांगा सेजानो हायो मा बुबाय ना गासिबो सानो जे सामं खायनाय इंगांके नुजागै दंगो जे सामं खाया बा आसुगै दंनाय कंफर्ट दंनाय नुजागै दं बन बागै ना आबो आसु खुलासाखौ आं साना नांगा के बिन बागै रम जे जेखुनु बर' kaisa party khai phang bo kaisa সংগঠন কোন চালকন যদি bo কইকে সামতা কাকে মুমিন থাকেনকে পাবলিক জনতা মিডিয়া যতন নবো যদি আ জাগাও যে নিনি তো ফান বাগে বা কাisa সংগঠন বাগে যে কোন পার্টি নিখান সামতা কাকে আগো সরাই গান মুগাব যে পাবলিক জনতা যতন সাইমন যে বড় বুক বাইসিন খাই দङ সামতা গিয়া आं बागैनो अ जागा सबै मानि हायजे दफानि मा बाय सप्तायरक नकि दाबो आबाहायरक सामं तांनाय बा बोसकाबो जमाय खायनो खायनो खासाम साल हायजे अबाहायरक नकि नों फास्टिनि रुपरक तां बक जानाय आं तो पसान मानि गावनो जों जे समय युदा बेफोर सांगानि जान फैनो गोबां मा सारादि बर'क जमा बिसा बुजिगा जों जे चिकन सिनि बर'क जेता दाउ दं तेमन कि दंमारम गायनिसो ताबरम नै आगे सिनि तिबासाराव सिनि बर'क बारा एलाका दंनाय बर'क गावनि लियावासो दंमाया आइबनो बिसोरबा पुलिस ननो खापेनो सिनि बर'क बेलायखनो किरिजागो के आगे रावं खाके पुलिस नबसं फारे क्या बाजारा जेमन मानि बायथानो अरसिन अर वानजिलक दं बर'क कामखौ खनो सेमिया अमाय गोबांना गारि गाथानाव थांदे टाउन थांगोन दे अमाय के कैसा माने गोसाजाक के जखन जोंआबनो गाहाम थायो आंदोलन खालामो बिसोरनि बर'क सिनि बर'क जखन दाउ सायमान खाजे निजिनि राइट निजिनि सामुङाव जतो गाहामखौ बुजिबान थांगा जेखुनु जागाना जों गिरियावै फाइट खायबानो अमाय जागाव जेता सिया दंना जों गोसो जाथैले तुइ फाइगा आउनि फरंगा ताबो जारा ताबो राजनीति खाय दंना तिब्रामा थाबानोखा बिजेपि फानोखा गरम नङा जिनिसना मानि दं हायसो अमायगा हायजे ताबो निनि जे अजं मायो अमनो को नों ताबो खरक जाकेनि बे नों खाबाय थांमोन यापुरक नों लुपरकनि थांखायनि बागै तामा सामस्तां थांगा आं जुदि आबोखौ इमेजिन हाथो अमो कुनो अमनो जेमन बिसोरखौ इन्डिपेन्डेन्ट पास जानाय गेलेदोंबा अमनो कुनो दिनो पासनि थानाय नुवान सनाया आइबनो जुदि ईश्वरनि जारि जुदि अंनि थांखांखे आनि पाब्लिक लगैनि आं फुले सामता जे सिनि लुपरक जेताबो मायां तंमानि
जेता दिब्राबो तंमाने गोबां दंमे देबा आबनो थैना आं जेता मेजर बा चिकन तंमाने बबनो स्काम स्टेप मालाना आबनो थैनो आनि स्टेप सामु आबनो नङा नों मुंसासे मेनुफेस्टो रकनि स्नामै जातन का जदि नों गप्लाय थाके नों लुकरकनो तामर कुइलाव आरो ना नियम है मेनुफेस्टो रक स्नामै जातन जोंनि मेनुफेस्टो ओंखार तो जों थांनायाव फैलायनाय माने लाइबेया आबनो जों जास्ट खायसा ड्राफ्ट हायके लायजानायखौ आबो जों उनको खायाखौ माने एस्टाब्लिश बुखायनायाखौ गाबा जदि थांखा तो जों उलो खायनाय है आबो का जों प्रबता ताम सामु रकन ना सामु तो रंनि नम्बर 1 का तो जों जेता को तिब्राबो जे जों तिनि तिब्रालाय सानमानि मेन रिजन तो नर बसायमोन जों जाबो सारा तिब्राबो जों जाबो माइनरिटी थांमानि आबनो जदि आपग्रेड खायो जों बस गांगो तिनि तिब्रा सान बागे भविष्य संगामना हांगे ओ एडीसी एरिया ना तोइनो फुल पावा स्टेट जदि खायमा खांगे से जों आबनो जत तिनि मान थैनो काबरास खायमा निनि साख्रिंथ निनि मान थैंथ निनि जत ल कायसा निनि स्टेट नि पावर जत एडमिनिस्ट्रेशन आबो जत तंगनि आबनो जों यूज खायमा खांगे सिबिसे सिनि जेता ताबो तंगनि जोंनो सेफटि खायमाना आबो जदि खायमी आंगाले रं निताबो सिनि एडीसी नि बायबो बांगा सिनि तिब्रा सारा जेनेरेल बतंग जे मतलब निताबो थांनायो तेलेमुरा एरियाव कायसा बर मसला पारा आमुका कॉलोनी राय बिनारनि इनको एमएलए बुनि ब्लक ने आंदार बर मसला पारा खबजा कायसा इनके आबो अनेक बছর ধরে বনি पारा ओ कलय पाराटा इनके आबो सिबेन आमलो बर अक्सा लगै फैया ताबो कांग्रेस आमलो सा लगता बीजेपी आमलो बर अक्सा लगै तमो बर गवर्नमेंट चला तम क्या बताओ कन कैसे को डेवलपमेंट करे आ जागो आ पारावो आसन बছর जे तंगने ताव काहिनी बीजेपी नेता बतंगो सिबेन नेता बतंगो आ जागो ता कोने ब्रने गारि थांनाय लामा आ जे बाजारनि सिबि फैगांके जोंनो गताबो तेलेमुरा बाजार हाबलांके तामनो चिकन जे आरो 10 नि पारा एरियाव आरो थांगाका जों लामा पिस लामा कामगामे एकदम परिष्कार उसका चिकेन देखानो ब्रनिके पिस दंगो इंगे जे जगह थाने कुना देवरा जगह हंदे आरो जे जनरल एरिया जे आरो नगर पंचायत एरिया हो बरो निके लामा परिष्कार नङै दं डेभलप नङै दं किन्तु जे आपर नसरा बारा सिकन देव हंगांके ताबो पर्यन्त ना एचलिं काम दङ ना पिस दङ ना दाबि दाबा आरो निबरो मानो आ जगह जे तंनाय रक्ताबो ब्रो मिखि दं हाति खाय जालाय जाव बेवसा खाय जाव ब्रो नि कुनु फाना जगह फेसिलिटी गलै ब्रो भाई जस्ट आ जगह पारा थाका ताय जगह गवर्नमेंट बाय गवर्नमेंट तंनाय सबाय तंनाय ब्रो आरो पर्यन्त सिब्रनि सानिबो कायसा उनको विश्वास कमाय थाका आइसि आबो तो ताबो बीजेपी हाबांनि थानि नाव थाइराव रुमजागै दं इंगांके तामनि बागै आरो नेपोटिजम हाय खायजागै दं होना नङाबो तामनि वानसो आबोनो ना दासिम सानाय ओ जागाव जातिगत सले दं माने बागै जे मनमदि 105 रनो आरो नि 106 नि बुंबारानो जाखानाय किरिजागो गा हामबाने किरिजागो इंगे आबोन बागै न आरो निदारनो ब्लक ब्राउनि डिमान्ड थायाना ताय आरो फेसिलिटी याना लामा डेभलप थाया अनु जागा खायबानो इबा जागा भाई खायमियानबा आबोन ता कायसा जागाव परि खानुगा गुता जदि से नों कायसा तिब्रा गवर्नमेंट नि कायसा एमएलए सिटिं दंसे जत जागा जे नों आरो के डेभलप नङै दंगो के आ पाराके भाई के अनडेभलप नङै दंबा आबो कायसा माने काहां काय वानसु नायदि आबोन कायसा कारनु जगै दंबा हाइटेनि फुकि म कायसा तो ताबो डेभलपमेन्ट को हाजाक मानिबा थांनाय जे 2018 नि आइएमपी बीजेपी हाबां चालायनाय दंबो फास्टे गोनांनो ताबो जों बुरि नायोबा फास्टे गोनांनो जिका सरकारनि रखौ थांनि नायके दैगुरि आबा हाइटे ताबो ताइबो ओ हास्टे नि हाबां स्लायो हाबां कमावो हाइके बति अब हाइकेनो जिका साराव तेबो बलाव बुरि थांगो दैमानैया केरबानि मेलेरिया मानदि जे ओ ओके आर्टिब्लकनि कन्स्टिट्युन्सिनि बिसिङावबो कोनो डेभलप रक आबादरक बोसोरफोरा फैनो आबो कायसा कफिन दङ
sini om area bahino sana tangga age je biji government seka CPIM government tangkoro amutui incident lang ka malaria diarrhea tai kabang ma je rogi thambu wajak mani tai no ko amasai manjang mana ma kabang ma na to azoro thija kabang ma se yang saga para yang para tai kabang ma jagao ta sini aro kisa o proper tongara ka sung hospital kan da kebon bagai chen kisa siap yang itu je hasal tabulong je punaram data se je taba hasil tongai salka parlobang tamayo जों जे सरकार 18 सरकार फैन परे इनका तो तैसा कमी काम है इनके तैसा जोंआवनो सिना बिपिनि आगे तो फै दङबा जों तैसा आमा टेकल रखा डाक्टर अन बहायनो थाइगोन दा जारा हासाल फाइने रनो जों नरो गरम डाक्टर नाइ गरो हो समय खाल बखाइ रहो रांगनि के रांग हो हम हाय अवस्था जों किसा मसा जेमा साला थाइगा Kita tahu sejarah dia apa salah itu ni, apa kira di sini orang development orang muncul itu orang biar development sini. Orang biar develop itu naik ni mana? Hanya kaya parata bo good boycott ni apa? Abang ka tujuh area awak sondang 1, 2, 3 na. Kita kisah ke yang sini salka para sini di rural. Enggak yang sondang di sini Taipei, kau para. Hai ke opo ki tini good boycott ba good roya aba hai rakmo tini uchom mali ya ro injak man ba ko awas ro kok man obo development ti de kok na na ki de development yani ba ki obo o awas ro ko kinda Ako undang ke rom dio onu jaga ka tinu jeta ni lama khane na mane ba chigon bilis kabar khane na mane ko hai ro ta ka onu mane jeta onu bilis kam se domo to ni ba ये जगह खाना मत खाई पे था खाई सकता कि बुरा नहीं है आगो सामने खाई से क्या इधर साना तंग आगो सामने दूस अब साना तंग आरा पारन बुरा खाना निकालो ताई का बा नेता और निकाल दूसरों निकाल नज़ारा गवर्नमेंट चालू करना बुरा नि कम्युनिकेशन का हमें ये नंबर के बुरा को साना तंग वो अब ना बुझ सामने तंग ये नंबर के हाई नहीं मानो इनके ताबो तक सलाम दे lama kaham khane ni to सरकारनि बेले दरकार या बा जागाव बर गेपिं थाबो ब्रौनि थानिबो नायदा ब्रौन स्लिमान आबुनि दरकार आं सासुनाय हेबोनो जेता खालामो नोङो आं इसानि थानि शेयार थाइगा आ जागाव लामा हामजेताव सरकार बारा बहाय गारि कामखौ सलिमिया थामाया आनो बर फाइदिनका हेबोनो आं बहाय गारि सलिमिया हामका आं उमहाय अवस्था चौमारी है कबा इलेक्शन बस कल हके त्रिपुरा हास्तिनि लुकुरकनि या सिकोंसनी फान है कबा मारिनो नाना बगै जे लीडर है कबा आदं ओकरा हंजang नायरो गोबांमा आया सिनि मारिनि फान नाना बगै थांलाय सेक्लाय हके दिनि आ तामिरकनि बरक ब्रके ओ हास्तिनि बरक अंगिया दं खना ओ हास्ते हापनि बरक अंगिया दं खना तांबै ब्रनिखाय तै गरै लामा गरै जों फेरां गरै ओं खना आहो ब्राकेट गेसन को तै गरै बामान थाय आरो जेता मायम तमारा आजागाव किसिसा जारा लीडर तैगु नाय गरम दुहाय आरो अबदान गे जारा लीडर तंनाय बा बर पारानि बर को हाय बिहेव खालाय बाबो हाय बरनि कम्युनिकेशन तो सलाय मंगो आबो दरन थानि बो जदि नरा जदि बरना डाइरेक्ट गदेसा काम को साबाय सिंगा के बरन सायमाना गे अ माजागाव आनि के सिंगा para tang leadership toksau mane omai samtang ta alada doksi ya pare baba jika abo hairo ungi khano mana baksa ba ব্যক্তিগত সাইতং নানা বাগৈ khano kana bagai khano samtang mano leader bahino gara tui tongna jika amai khana bagai ngangke engka omai ro saya khano ngai man engka pa kha koleman bising te bang ke seklaya hai ro ya nei khano ane politics tongi man ta amai लुकुनि मानथाय लुकुरक न हापां दरियां खना लीडर दरियां खना आबो तो लीडर बाय नेतारक सब समय नो बर क्लोज दं के बर मिसन दु हाके बर आबनो कम्युनिकेशन फायो बर बुंति के आबनो दिल खाया ता सायो Kita paisak ni je fokusar ko luko kan fokusar busia paisak ni fokusar ko luko kan fokusar paisa ni ko kesar mungka ni
kaisana tongnai je tago Lok Sabha sono jeta election cholito o election jara ani kok nai tongnai Baksaba hamia komen kene komen sale apa komen abo jotona hamnai dorok ba jotona chajanai amai abo ngai nasi haibano jodi se je borok samtang mana je borok khainai na jodi se busimin busing tai umkhana lawai seba nongya kuba bo umkhana lawai seba nongya kokata te anga first time si ni bela nongi basao ya jodi amai hinde ma jodi jodi khainai kaba ang hai na samkaran bagai zora mana asing